खुलुमबाय लोगोफोर गुड मर्निं साइखं ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय दायो दङ लोगोफोर अरुणाचल नाग मन्दिर A few moments later आच्छा लोगोफोर जोङो दायो दैमानिफ्राय दैखौ लाबाय नै जों फुजा होखांजोबबाय ओमफ्राय आं फुजा होनायफोरखौ देखायबाय थादिया दायो दैखौ लाबाय ओमफ्राय दा जोङो मन्दिर फारसे थांगासिनो दङ मन्दिरा बैनो ओइ बे गोजौ नुनायानो मन्दिरा बेनिफ्राय दायो जोङो थांगासिनो दङ आरोना दैखौ लाजोबबाय बयबो ओमफ्राय लोगोफोर बे दैखौ माने जोङो जेरावबो दोनथ'नो मोना डाइरेक्ट मन्दिरसिम लांखानांगोन आरोना ओमफ्राय दा जोङो दैमानिफ्राय दैखौ लानानै जोङो दा बल बम होनै होनै जोङो दायो थांगासिनो दङ मन्दिरसिम नाग मन्दिरसिम बैनो नाग मन्दिरा बै बे गोजौनिया भिउसफ्राबो ओरैबायदि समायनाखा ओमफ्राय बिराद गुसु आरोना जायगाया फैनानै बिराद मोजां नांबाय जायगाखौ बिराद बरिया नांबाय आरोना फैनानै ओमफ्राय दा देखायलांबाय थाबावनोसै लोगोफोर नोंथांमोननो जायगाफोरखौ जों माने हरावनो फैदों नालाय हरावहायथ' ब्लग बानायनाय जादिया सोरांनाय लोगो लोगोनो ब्लगखौ बानायबाय आरोना लोगोफोर आगे बोलो पीछे बोलो बोल बम बे लामाजों थांब्ला मा मोनहैगोन अबे जायगायाव मोनहैगोन अबेसिम मोनहैगोन नैबे लामाजों थाङोब्ला नैबेयाव नायनो हागोन आरोना लोगोफोर नैयाव लिरखाजोबनाय दङ नै बर्डआव नायनो हागोन नै टेंगा थांनो हागोन नोङो टेंगा थाङोब्ला 15 किल'मिटार बम जिल्ला थाङोब्ला 34 किल'मिटार दिरां थाङोब्ला 77 किल'मिटार तवां थाङोब्ला 210 किल'मिटार आरोना तवाङा बिराद गोजान माथो थ' लोगोफोर जोङो टेंगा थाङोब्ला थांनो हाबायमोन आरोना नै 15 किल'मिटारल'सैमोन मेंलायबाय लोगोफोर लामाया बिराद गोजौना आप फालुफुंजों हाबनाय लामा बियो जों फालुफुंजों हाबदों सान्दुं ओंखारबाय सानखौ दासो नुदों जोंनियावथ' बिराद गरम जाबायमोन दा जों दा थाबायगासिनो दं आरो मोनथारसिगोन लोगोफोर मन्दिरा बारा गोजान गैलाय नैबे जराव बिराद मानखोनाय दावखोनाय थाबायनो हाख'लायाखै बेनो मन्दिरा नै बे सिदा नुहुरनायानो गोजौआव न' दंजोबो नै मोनथारबाय मन्दिरखौ नायदो लोगोफोर माबायदि मन्दिरा नाग मन्दिर आङो फार्स्ट टाइम आरोना फैफेराखैमोन आङो बे नाग मन्दिराव वेलकाम इउ इन नाग मन्दिर बिराद दावखोनाय जाखायो नै बेयावहाय बेनो जाहैबाय नाग मन्दिर नैबेनो नाग मन्दिरा मोनफैबाय लोगोफोर दायो नाग मन्दिराव नै सिरि गाखोबाय सिरियाबो कालार फुनजोबनाय नै गोजा गोमो हाबनोसै दायो नाग मन्दिर सिङाव नै नाग मन्दिर सिङाव हाबनोसै दायो लोगोफोर नायदो मन्दिरखौ सोर नुफेराखै नाग मन्दिर नै बेवहाय जोंहा नाग बाबा नाग राजा ग्रेसमान माने नाग राजा जिरायनानै दं आरो बेवहाय नै हाबबाय थायो नै लोगोफोर दायो जोङो सिरि गाखोबाय नै हाजो सायावसो नै मन्दिरा हाजो सायाव नैनिफ्राय नोंथांमोना भिउसखौ नायनो हागोन आरोना दा देखायगोन र' थांग्रोनि मन्दिराव गोजौआव दावखोबाय दायो दा लोगोफोर बिदि गोजौ गाखोनाय मोनब्लानो गोजौ दावखोनाय मोनब्लानो हां थोनो जायो आरो नै मन्दिरा मोनबाय बिराद समायनाखा बिराद साइजखा लोगोफोर मन्दिरा नै दायो फुजा होग्रा लानि र' लोगोफोर फुजा होखांनायनि उनाव नोंथांमोननो देखायबाय थागोन आरोना मन्दिरखौ नायनानै लाब्लानो जाबाय नोंथांमोनाबो 1 hour later लोगोफोर नैबेनो आरो मन्दिरा
नाग मन्दिरा बेनो ओमफ्राय नैबे सिङावहाय दा फुजा जागासिनो दं ओमफ्राय भिउसखौ नायदो आरो ना लोगोफोर नै भिउसआ माबायदि जास्ट समायना नुखायो नै मन्दिर सानिफ्राय नाग मन्दिरा बेनो आरो ना लोगोफोर एसे नै बिथिंजाय देखायनि र' नोंथांमोननो माबायदि स्टाइला बिराद समायना बिराद साफाखा आरो ना लोगोफोर बरिया साफाखा ओमफ्राय नै लामाया नै बेनो आरो ना लामाया बेयो गारि फैगासिनो दं नै सिनारिफोरखौ नायदो ओरैबायदि मजा भिउ बेलाथिखिथि अ नैयो अ नै बेलाथिखिथि लोगोफोर नैबे जाहैबाय बेलाथि मैगं बियो ओमफ्राय नैबे दैयावनो लायदोंमोन जोङो दहाय दैखौ नैबे दैमायावनो दैखौ लायदोंमोन आरो दहाय ओमफ्राय लोगोफोर एसे ओरै गिदिंनानै देखायबावनोसै आरो ना लोगोफोर नोंथांमोननो लोगोफोर दायो मन्दिर सानिफ्राय ओंखारनोसै गाहायाव थांनोसै बोल बम ओम नमः शिवाय दायो लोगोफोर ओंखारबाय आरो ना मन्दिर सानिफ्राय बिराद मोजां नांबाय लोगोफोर गोसोखौ बेयावहाय फैनानै स्रां मोनखाबाय आरो ना गोसोखौनो लोगोफोर बेयावहाय फैनानै आरो ना दायो ओंखारबाय दायो नै बिथिं जिरायनानै दं जोंना लोगोफ्रा दासो सानखौ नुबाय आरो ना लोगोफोर नै दासो सानखौ नुबाय सोरगिदिं माने जेरैबो हाजो गोजा नालाय लोगोफोर हाजोआनो गोजा ओमफ्राय हाजो सायाव न' दङ बिल्डिं गिदिर गिदिर बिल्डिं दंजोबो आरो ना लोगोफोर हाजो सायाव नै गिदिर गिदिर बिल्डिं हाजो सायावनो बेनिफ्राय जोङो दा इयाव दसे रेस्ट लानोसै आरो ना नै जिरायगासिनो दङ मेंजोब्बाय हरावनो फैनाय ना लोगोफोर जोङो हरावनो फैदों बेनिफ्राय लोगोफोर दा बेयाव एसे रेस्ट लानोसै रेस्ट लानानै ओंखारलांसै आरो ना बेनिफ्राय नोंथांमोननो भिउसखौ देखायलांबाय थानि नायलांबाय थाब्लानो जाबाय सोरबाफोर फैफेराखैबो जानो हागौ सोरबाफोर फैफेरबायबो जानो हागौ आरो ना बे नाग मन्दिराव आरो ना आङो फार्स्ट टाइम आरो ना लोगोफोर बे नाग मन्दिराव लोगोफोर नै मन्दिरा नै बेनो बिराद साफाखा बिराद क्लिन बिराद मोजां नांबाय गोसोखौ फैनानै लोगोफोर बे नाग मन्दिराव हर महादेव ओंखारबाय जोङो लोगोफोर नाग मन्दिरनिफ्राय सान्दुं गोसाथार जाबायलै दायो लोगोफोर सान्दुंआ बिराद दुंबाय लोगोफोर बेनोमोन आरो ना नाग मन्दिर ओइ बे गोजौआव आरो मन्दिरा बेयाव लिरनाय दंखायो नै नाग मन्दिर नाग मन्दिर होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन